नोंथांमोना दिल्लीयाव हम सेक्रेटारिखौ लोगो हमहैदोंमोन बिनि फिथाइया माबायदि बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर जानोसै जुदिव कोविड कर'ना भाइरास थांबाय इलेक्शन थांबाय नाथाय जों लुबैदों जे टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेशन आरो बेखायनो सेन्ट्रेल जिखिनि साबजेक्ट्सफोर दङमोन सिमा बारायनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु आर्टिकल 280 मर अट'नमि मर पावार 6 शेड्युलाव हरनांगौ एनडिबिनि जिखिनि जेलाव थानांनाय आरो एनआइए आरो सिबिआइनि जायफोरा केस दङ लोगोसेनो रन्जन दैमारि बिथांमोननि जेंना जेंसि आरो डाइरेक्ट जि स्पेशल रिक्रुटमेन्ट बेबायदि माखासे जिखिनि मेजर जोंहा क्लज दङ सेन्ट्रेल इन्स्टिटिउसन एनआइटि बानायनांगौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि रेलवे कच फेक्ट्रि जिफोर दङमोन बेखौ गोख्रैनो इस्टाब्लिश खालामनांगौ बिनि थाखाय जोङो मैया हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांजों रायलायदों इउनियन आरो बिथाङा जोंनो खोब कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ खोथा होदों मैयानि रायलायनाया भेरि माच प्रेगमेटिक जादों आरो बिनि रिजाल्टखौ जों जानुवारि दानाव जेला फर्मेल आरो ट्राइपार्टाइटआव जिरायगोन जोङो माखासे फिथाइखौ जों मोनगोन